दिनै रुबिबार जानो नागिरदों अमा आइथिं हेक्स ब्लेडजों थख' थख' हास'जोबना लाबाय गोथावथार जागोनलै दिनैबा आंबो जागोनलै होनलायथारदों फिसाजोआ नैबे डास्टबिनावनो संगोन डास्टबिनखौ अराव फुदुंना लाग्रोबाय डास्टबिना दुंबाथाय केरासिनखौ स' लख'बो सामब्राम गुफुर गरनै होबाय सामब्राम गोजाखौबो खासिजों हाफ्लेजोबना होयो मोजाङै बेबायदि जांख्रिनांगौ अब्लासो मोजां गलियो एरला एरलि खालामबाय सामब्रामफोरखौ एसे खामफ्राम होनांगौ दानिया होबावबाय माबा माबि देग्लिनाय नैबे बेजरा बानलु गोरानखौबो जरा होनाङा नङाब्ला मालाबाबो गोथाव जानाय नङा बेलसाजों दसे नाग्लिबाय दानिया फाला अरिजिनेल बुस्थुखौ होसननाय हेक्सुजों हाफ्लेना लानाय नैबे अमा आइथिंखौ डास्टबिनाव स' लखब हरो बाला सिमेन्टखौ जेरै बेलसाजों मोजां गलायनानै लायो थिग बेबायदिनो बेखौबो गलायहोनानै लानांगौ नुबायना गोसो होनानै मावबाय खना खनला नांजोब होनांगौ नङाबा गोखा जायोथ' नै बेफोर मस्ला आरो मस्लिफोरखौ होगोन होनायखौलाय मा देखायलायनोसै गावबा गावनि हिसाब मथे होगोन आरो ने नुवाखै होखांनानै सना बायदि जोंखोल मोखोल जालायथारबाय होददानो कुकार सिङाव हाबनानै एन्जर बायदि जाबाय थागोनलां होनो नागिरबाय बाल्थिंनै जखानि दै होबायबो बाल्थिंसे जखानि आइदै उखुन्दैया हाबनानै गुजुलायथारबाय आंहासो दे थाथ'दो दाहाय मोनबाथाय खबर हर होननानै आं थांथ'बाय न' सिङाव खबर हरग्रा हरग्रि खारबोबाय जों फिसाजोजों आंजों बोखारनानै नायबाय आयौलै थानो हाला जा गोथाव जाबाय होनलायथारदों बुरियाबो थाथ' जानोसै